बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जे 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारि एबा मैया जोबथा हाबाफारि एबा फाइनाल हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव लाइमोनफोरखौ थुलुंगा होनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थांखि होनानै बाथ्रा बुंथिदों। बिथां एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा जे लाइमोनफोरनो थुलुंगा होनाय जे लाइमोनफोरखौ जे गेलेनाय बिथिंजों साफा सासे रोंखा राखा राफोद सासे गेलेगिरि खालामना नाजानाय एबा बेखौ जोङो जायगा होनायानो दुलाराय बर' फरायसा आफादनि माव बिबान होनानै बाथ्रा बुंथिदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों बे समाव 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय आरो बे समाव हिनजावसाफोरनि 15 बोसोर बैसोनि गाहायनि एबा सिंनि हिनजावसाफोरनि जे जोलुर बादायलायनाय हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जे साफा मुलुगनि दरबाराव बे समाव बर' हारिखौ एबा बर' हारिनि गेलेगिरि बिथांमोना बाहागो लाहैनो हानाय बायदि जोङो मोनसे बे हाबाफारिखौ लादों होननानै बाथ्रा बुंथिदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जाय गेलेनायनि गेजेरजों बे समाव जुदि लाइमोनफोरखौ मुखुब लाखियोब्ला एबा हौवासाफोरखौ मुखुब लाखियोब्ला हिनजावसाफोरखौ जुदि मुखुब लाखियोब्ला माखासे जोंनि समाजारि जे थासारिफोर जौ जुवा भां आरो बेनि अनगायैबो बे समाव ड्राग्स आरो दायना दायनि फोथायनाय माखासे मानि हाबाफारिया हारसिङै गोमोरलांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा। Under 13 फुटबल टुर्नामेंट बॉयज और Under 15 फुटबल टुर्नामेंट गर्ल्स मैया भेरगाव गर्ल्सनि जि फाइनल मैच भी जानानै थांबाय। कार्बि आंलंआ चेम्पियन जादों, क'क्राझारा रानार्स आप आरो दिनै Under 13 बॉयजनि थाखाय चिरांनि कासिकत्रा बे प्लेग्राउन्डआव बाक्सा जिल्ला आरो उदालगुरि जिल्लाया दा बे समाव गेलेगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मोनसे ड्रिम प्रग्राम जे जोंनि इयुन आरो जाखांफुनाय जायफोर लाइमोन दङ बिल' 13 इयार्स आरो बिल' 15 इयार्स बयस आरो गार्ल्स बिथांमोननो मोनसे जिउनि लामा आरो बिथांमोननियाव जि मोनसे जेनियास दङ, स्किल दङ, टेलेन्ट दङ, मोनसे प्लेटफर्म तैयार खालामनांगौ आरो बे प्लेटफर्मानो जाबाय नैबेबायदि ग्राउन्डआव बिथांमोननि पारफरमेन्सखौ जों नायनांगौ आरो मुलुग दरबाराव बर' हारिखौ गेलेनायनि गेजेरजों गायसननांगौ। बड'फाया जि सिमांखौ नुदोंमोन गेरेमसा माहारि दानाय बे सिमांखौ बास्तबाव मोगथां महर होनांगौ आरो एबसुनि गुबै खामानिया गुन गोनां सोलोंथाइ लाबोनाय, जोङो जिउ राहा दाना होनाय, जोंनि फरायसा फरायसि बिथांमोननि गोग्गो आरो इयुन थिग खालामनाय आरो नैबेबायदि ग्राउन्डआव जोंनि फिउचारखौ मेकानाइज खालामनानै जोङो प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ दानांगौ बानायनांगौ आरो बेखायनो दिनैनि बेबायदि फुटबल टुर्नामेन्टनि गेजेरजों जों मिजिंथियो जे मुलुग दरबाराव बर' हारिया साफा हलिचरन, साफा दुर्गा बर', अपुर्ना नार्जारी बायदि आरोबाव गोबां थाउजेन्ड्स अफ प्लेयार्सनि गेजेरनिफ्राय ओंखारगोन आरो आं मिजिंथियो समाजाव जौ जुवा माने दायना दायनि जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोर दङ पजिटिभ कनस्ट्राक्टिभ खामानिया जेला जायो अब्ला बेफोरो अट'मेटिकेलि गैया जागोन आरो बेखायनो जोङो जोंनि लाइमोनफोरनि इयुन भबिष्यत दानायाव जोङो जेब्लायबो मुखुब आरो बिनि थाखाय एबसुआ माहारिबादखौ आदर्श हिसाबै लानानै बड'फानि सानथौ सानस्रिखौ आदर्श हिसाबै लानानै जों हाबा मावलांगोन। गोजोन्थों।